मोजां मोनदोंमोन आं नोंखौ मोजां मोनदोंमोन आं नों अनजालुखौ थार गोसो होनानै गोसो थोदोंमोन आं नों अनजालुखौ थार गोसोजों नाथाय आंनि नोंखौ थार गोसोजों मोजां मोननायखौ नों अनजालुआ मानो बुजियासै नेवसिलांखो मानो मुगैलांखो आंखौ गोसो थोदोंमोन आं नोंखौ सैथो गोसो गोरबोजों दुखु होलांबाय नों आंनि गोसोखौ मोदै गहोबाय नों आंनि मेगनाव सानदोंमोन आं नोंजोंनो जुलि जानो होनना सिमां सुजुदोंमोन आं नोंखौ लानानै अराय गोजोन जिउ खुंनो नाथाय बुजियासै नों आंनि मोजां मोननायखौ बुजियासै नों आंनि अननायखौ मोजां मोनदोंमोन आं नोंखौ गोसो थोदोंमोन आं नोंखौ नेवसिलांबाय नों आंखौ मुगैलांबाय नों आंखौ गोसोआव आंनि हांमा थाबाय नोंखौ आं बावनो हायै जाबाय फ्रेन्ड बबेनिफ्राय फैखो नों आय मिथिस्लाबा जासे आंनि बे लाथिख' जिउआव दैमु बादि गो गुसु होफैबाय नों आंनि जिउआव लाथ्र' हायै माबा गोजोन खुसि गैयामोन आंहा असे लोगो नाथाय जेब्ला नों नुजाफैयो सोमखे अख्राङाव सोरांनि गाब गायो आय बबेनिफ्राय फैखो नोंलाय आंनि दखरसे साया जानाय लैथो बादिनो बोहैबाय थाथों नोंनि आंनि सोमोन्दो खोमसि अख्राङावबो पूर्णिमानि अखाफोर जाना जोंबाय थाथों अराय गोजोन आय लोगो दा जायखारलांसै नों आंखौ नागारना मुलुगनि गिलु बालु खोमसि हराव नोंनि आंनि जिउ जारिमिना लिरजाथोंसै अराय गोथार जारिमिन बिखायाव लिमारिक गसाइगाव कलेजनिलाय बर' सेंग्राफोर लायो बिसोर गोलाव गोलाव खानायफोर सोरबा सिख्लाफोर नुब्ला सारफैयो बिसोर जाम्बि सिख्लाफोरखौ खालामो बिदिनो फागिफोर कलेजाव फैयो बिसोर बाइक सालायना सिख्लाफोर नुब्ला नायलाङो बिसोर ब्रेक हमथाना सोरखौबा मोजां नुब्ला रायदावलाङो बिसोर मिनिना सिख्लाफ्राबो लाखियो बिसोरनिफ्राय फन नाम्बार बिना बिमा बिफायालाय सानो कलेजाव क्लास लानो थांदों नाथाय फिसाज्लाया साल बागानावसो लाइन मारिफैदों मोजां मोननाय सिख्लाजों थाब फैयैनि रागा जोंलायदों नाथाय सिख्लायाबो गोदान मोननानै थाब जोगारदों हाबफैयो बिसोर सानफ्रोमबो क्लास रुमाव नागिरो बिसोर जिरायनो जोबथारनाय बेन्चआव मास्टारा बुजायब्ला नायनानै थायो बिसोर मबाइलाव रिजाल्टनि समाव जायो बिसोर सानफ्रोमबो 0 डिभिजन जोंनि बडलेण्ड बेसे समायना जोंनि बडलेण्डआ जेरैबो सारि सारि बर' गामि गय खान्थाल थाइजौनि बारि जेनिबो आंखाल गैया जोंनि बडलेण्ड गायनाय फुनाय मावनाय दांनाय जेनिबो रोंसारनाय जोंनि बडलेण्ड हिंसा हिंसि गैया जोंनि बडलेण्डआव रंजा गोजोन दङ बेयाव बर' माहारिया दैमा दैसाफोरा बोहैलांदों जोंनि बर' गामिनि सेरजों बेसे समायना जोंनि बडलेण्डआ दैज्लां बोथोराव हालुवाफोरा हालेवदों रुवाथिफोरा माइ गायदों खोथिया फुदों बेसे समायदों जोंनि बडलेण्डआ गामि सेरजों बोहैलांनाय दं सेराव समायना बर' सिख्लाफोरा ना गुरदों बिला सेर सेर दाउफोरा बिद' बाल' बिरलांदों हरै बेसे समायना जोंनि बडलेण्डआ फैलाव दुब्लियाव लावखार गथ'फोरा मोसौ गुमदों हनै दैसाफोराव गथ'साफोरा आमाय जुमाय गेलेलायदों बेसे समायदों जोंनि बडलेण्ड जखायसे लिमारि दिनैनि सिख्लाफोरा हले मडेलिस्टा मबाइलावथ' रं नाम्बारखौ दाखालामखा बारा बाराबा मिथिया हसिया बुजिया सोमजिया सैमासो अरलाय होनांगौनि फारिखा फुजा मेला जायोब्लाथाय नुथारसै बर' सिख्लाफोरनि बायदि देलायनाय साबेसे नायनो साबेसे दोननो गोसोम गुफुर लुदुरगे लुदुरगानो फैथारसै न'आव हर थौलायनाय हिन्जावखौ दाला होनदोंमोन आइ आफाया हाबा खालायना दासो मोनबाय आं बेनि बान्थाया फुङाव सिखारो 7:30 रिंगायाव खामानि मावनो थिनब्ला हख्राव आंखौ सुख सानफ्रामबो दुसियो आइ आफाया आंनि मोजां मोननाय आगैनि न'आ क'क्राझाराव सानफ्रोमबो थाङो फाग्लिलाय फाग्लिया बिउटि पार्लाराव रां नांगौ होनना आंनाव बिहरबायो खानाय मुसुगुर बादिसो मडेल खालाम जायो गाननांगौ ना लानांगौ जाबायदों आंहासो जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइयानो जोंनि धोरोम सोलोंगोन जों नाजागोन अराय बे बुहुमाव गोसो होसार धोरोमखौ सिगाङाव लानानै अरायबो नाजागोन रोंनो थाखाय फालिगोन जों सिबिगोन अरायबो हारिखौ हारिनि आसार खान्थिखौ फरायनायजों लोगोसे होगोन हारिनि सिनायथि सानसे बे संसाराव लागोन जों जेब्लाबो गिदिर गोलावनि मोजां बोसोन सिबिगोन फुजिगोन जों अराय बर' बिमाखौ फरायगोन जों लिरगोन
गेदेर बिमानि रावजों हारिखौ मुंदांखा खालामगोन सिनायथि होनो बिनिखायनो बुंनो सानो बर' फिसाफोरनिसिम हे बर' फिसाफोर सोलोंदो नोंसोर बिमानि राव लिरनाय आरो फरायनाय गानदो हाबाब गानदो हारिनि सि जोम रायज्लायदो नोंसोर बर' बिमानि राव होनो सानदोंब्ला हारिनि सिनायथि बे संसाराव बे बुहुमाव